लोगोफोर बयखौबो आरो आंनि YouTube चेनेलाव नोंसोरखौ आरो बिथांखौ बरायबाय आङो मा मावनो नागिरदों दिनैहाय नै माग मासनि दिनै कयतारिख जाखो जोङो जा इंराजिनि दिनैहाय माबा जाबाय आरो 24 तारिख माबा जानुवारि 24 तारिखआव आङो बैसागुनि नामै आं जौ संबाय दिनै बन्द'खाय नै नोंसोर आङो दहायनो देखायलांसै ना लोगोफोर नायलांबानो जाबाय बिराद खस्थ' बै जौ संनायाव अयथासार आं बिराद खामानि मोनो बिदिनो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नायलांदो बिदिबा लोगोफोर आं मा देखायनो नागिरदों मिथिबाय ना नोंसोरनो माने बेसेबांबा गोबावजों दिनैसो नेट फैदों नालाय ना बिदिबो खुसि आरो मोनसे खोथाया जाहैबाय माने गोबावथारसिम सालायबोदों दाखालिनिफ्रायनो ओमफ्राय एसे आं हगारनाया मालायनियाव जायनाव वाइफाइ थांनानैसो हगारदोंमोन गैथारा मैयाथ' सानसे गैखाथारा बिनि थाखायनो दिनै खुसिजों आं मा देखायनो नागिरदों दिनै बिराद खामानिबो बन्द'बो नायदो नाय लोगोफोर बेखौ नागिरदों मा खालायगोन दे आं बेखौ नोंसोरनो मिथिगोन फुल बायदि नुखायोना बेखौ आं मा खालायगोन नोंसोर मिथिगोन मिथिया देखायलांबाय थानोसै दे लोगोफोर बिदिबा नायलांबानो जाबाय जों गथ' गोरलैनिसो खायना जा मोजां नुयोना देखायलांगोन दे आङो दे नायलांदो बिदिबा लोगोफोर दे पुरा खामानि दे जि खस्थ' खस्थ'हाय बे खामानिया बिदि दंसोगारो आलाय गुजाय खस्थ' दङ हारसिंनो मेंजोब्बाय नै खस्थ' दङ आरो खस्थ' दंसोगारो आरो नै प्लास्टिक सुबाय बेसोरा बन्द'बा बेरायस गैयाहाय बन्द'बा बेरायस गैया संसार जाबाथाय बिदिनो हाबा जानो नांमाराहाय ना सिफाय थानायाबो बिराद मावा होननांगौ गावनि हाजार नालाय प्लास्टिक बबाय नै दानिया खोन्थानोसै मा बुस्थु बर'नि कालचार मानसिफ्रा बैसागुआवबा लोंनोसो लुगैयोना लोंनोल'सो जों मिथियाना मारै खालायो मारै बिदै गोदैया ओंखारो नायफैदो लोगोफोर खिथा नै बाहाय आङो संखानाय दं दोखौनो खिन्थाला बेसेबांबा गिदिरखा दोआ मोनथिबाय फिसासो नुबावदों बेखौ हमस'नो हाखाया आरो नै ओंखाम हाबानि जाबायनो हाबानिसो मा होनांगौथाय बैसागुनिसो आरिनोसै आरो जि गिदिरखानि गैयानो गोरान गोदै जाथोंसै एरनबाय नै खस्थ' दं जौ बानायनोबो हाबाबनो खस्थ' दङ खस्थ'आसो बेनो जासिगोन प्लास्टिकआवनो बायनाय नामा खस्थ' खालायनांगौ फुननांगौ खामानि दङ र' नायलांबाय था बिदिबा गासैबोथ' होजोबनो हाया नालाय सब एसे देखायलांसै आरो नै नाफुगासिनो मादैया जौआ ओरैनो जाया मिथिबायना जिरायलायना माबाबाय सिं सायो नालाय बैसागुनि ओरैनो जौ जाया खस्थ' दङ लोगोफोर आंनि थाखाय बे जौ संनाया ओरैबायदि गिदिर खामानि बिराद खर'आव बोरैबा मोनखायो माने बेखौ मावखाङा मोनाबा सान्थि मोना आरो अब्लानो लोगोफोर सोरहा संखांखो बैसागुनि आंहा दासो नै संना दोनखानोसैलाय
मासावनो संखानानै दोनखायो एबार एसे लेट जाबावबायसो गोदै जायोना जाया नायनोसै लोगोफोर बेजोंल'थ' ओंखामल'जोंथ' जाया नालाय लोगोफोर बेजों ओंखामल'जोंथ' जाखाया नालाय संखांबाय नालाय सिफ्रुखांबाय दाना मा होनांगौ नै बेखौ होबासो जौ जाखायो आसला बेखौ आं बेसेबां होनाय 10 केजि नालाय माइरङा 10 केजि बेखौ आङो गासिबो होजोबा नैबेखिनिल' होगोन आं बेनो जागोन आरो आं एफा बुरजा होआ लोगोफोर सोर बेसे बुरजा होयो एमावफोरखौ आंना नैबेखिनि थाइसेखौनो बेसोरल' होयो 10 केजि माइरङाव बिदिबा आंनि फुनायखौ नायदों लोगोफोर सिफ्रुनानै लाखाजोब्बाय नै बिदि नाख्रुनोसै बेनो बांद्राय बावबायसो दां एबार एसे गिदिरसिनसो लानाय नुबाय आङो मिथिबाय बिदि होलायनोसै आरो गेजेरसे लगायखांबाय आरो दंबावो मोनसे गोलावथ' लाजोबनो हाया नालाय लोगोफोर ओंखायनो ससे सर्ट खालामबाय आरो सोनोसै बांसिनाव दोनसै हामसा नङा सिनायबावलांनानै बुरजा नुबाय बुरजा दा बुरजा नालाय होलाय बेखौ सोनोसै दे बेबायदि नायदो जानथाया आंना बेनो जानथाया जगसो एसे जाबाय नै बैसागुनि बिहु मालाबायनो निउ इयार जाखांबाय मालाबायनो दमासिबो जोब्बाय मालाबायनो फैगौलाय नै बैसागुआ दावथारलाबो ओंखायनो सोखाथारनोसैलाय नै गोदै सोखांबाय लोगोफोर दानिया बेहायनो होनांगौ दंबावो दे लोगोफोर र'नि मा होयो बेहाय नोजोर नाङैनि लोगोफोर माबायदि होयो बिदि होनांगौ माने नोजोर नाङैनि हांगार फिथर बानलु गोरान आं बेबायदि होयो आरो बोसोरफ्रामबो संनायाव आरो ओमफ्राय नैबे हासि सुबा बेनो आरो बिदि होनांगौ आरो बेनो आरो जोब्बाय बेबादि बैसागु माबायावसो खुलिसिगोन आरो बेखौ बैसागुनि माहाय खुलिगोन जेब्ला संक्रान्ति जायो गोखा गोखै जायो होनबा बाहाय नायबाय आरो खेबसेनो बन्द' खालामनानै दोनखानोसै आरो बेनोना आंनि बानायनाया नै माने बानलु गोरान हांगार हासिब माबा होयोबा माने गावनि लोंग्रा जौआ मोजां जायो बेनि थाखायनो आबैमोन खिन्थानाय आइमोन खिन्थानाय बेसो आरो गोदोनो बिदि संनायखौ नुखानानै आं बेबायदि नियमखौ खालायो आरो बिदिबा दिनैनि जौ संनाय माबाया दाखिनि खोबसेयानो बेयावनो जोबबाय बाय बाय लोगोफोर माने एसे होनानै खाथेनानै दोनबावगोन आं नोंसिनो देखायलादे आं खोन्थानाय जाहैबाय आरो जेनेबा बैसागुनि जोबहांबाय संबाय आंहा देरहाबो गबाय आरो बिनिफ्राय गैला संला आङो बाय बाय